लाइफआव फैदों गुबुन पलिटिक्स बाथ्रा जेबो रायलायनाय नङा दिनैहाय पलिटिक्स सानैसो फैगारबा हामगौमोन उन्दुजोब्बाय नामा मानसिफ्रालाय खयथा जाखो 10थासो जाबाय नामा 10था जाबाय चेनेल थैबाय थैनाया मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया जेबो गैया थास' बिसंजों ना गोरान जेबो गैया ओमफ्राय उन्दुनायनि सानै फैजेनबाय माब्रै दं नोंसोरलाय मेगनाबो नुलाय लांलालै एस नार्जारि नामखौ फुरा बुंजोबला आङो एस नार्जारि मा ओंख्रि जाखो नोंहालाय बारा गोबाव थानाय नङा बेबो लाइफआव खम थागोन ब्लग भिडिअ लाबोनाय जाथाराखै दामानि हेलौ लोगोफोर आच्छा माब्ले आयु बेलाय मानिथो ज्राव ज्राव सानदों मानि आं केस लाबाय इनो माबा मोनसे सोरनो इनि फैसाखौ आं केस लाबाय आंनाव थाइसेबो केस गैयाना ओमफ्राय बियो गावनि 25,000 माबा दयनो सोखानो हायोमोन माथो न'आव सोखानो गैयाबा आं सोनो थांखादोंमोनबा जेखियानो जादोला मानो आदा मा लिरदों बियो ओइ मोजां सिनायलांला मेगना मा लिरखोथाय बे मोनसे मबाइलाव हरलाय कमेन्टखौ नायनोसै कमेन्ट नायनोसै मेगना नुलाय लांला थिगैनो दं फंबाय जानांगौ जानासो बोलो जायो नङाला जेबो बोलो फैया ब्लगसो लाबोनाय मोनसेबो भिडिअ लाबोनाय जायाखै बे चेनेलावहाय होनो बिराद गोबावसै 500 होदों नामबाजैया गाबोननो थाव सोनायनि बियो माबावहाय थांनांगौ लाइमुथियावहाय हादानाव थांनांगौ नालाय सोहैनांगौ ओमफ्राय गाव मोननैसो न'खराव लिंहरदों बावहाय थांनांगौ एसे कमेन्टआलाय माथो लिरदों दा गाज्रि लिरदोंना मोजां लिरदोंरा गाज्रि लिरदोंमोन आं दाद बेरगारनायलै दे फरायना खोन्थालाय एसे बोनायनि सम गैलै फंबाय देहाफ्रानो जालाय लांला माने लोंनाय बायदिल' नुलाय लांसै खावलायफ्रा थनजोब्बायना बैसो जाबाय मा सोरनि उफाय गैया नोमबाजैखौ खोन्थागोन रांखिनि बाजै रांखिनि थिगानो दे नोगोरखा खनसे माबा बाक्सायाव थांनायाव मबाइल थबाइल बुख्रुबलाबायना होनो नागिरदोंमोन फाग्लासो जागोन खोन्थागोन र' बेखौ सम लानानै खोन्थागोन आङो ओमफ्राय दा बेखौ खोन्थानाय उनजोंसो खोन्थाबाय थानाय जादों खोन्थागोन आङो सम लानानै सुबिदा जायाखै सुबिदा जाब्ला एसे मोजां मोनसे फ्रि टाइम जाब्ला खोन्थागोन आं लाबोनो सानदों बाजै रांखिनि थिगानो जादों
माबा गाबोनो थारमाने मोनसे जायगायाव लटारि फानहैगोन आङो मा होननानै बुङो बे लटारिखौ फानहैगोन आबावहाय ओरै रनिखाथा साइडजों 10 जनसो मानसिया बिहरदों ओमफ्राय नैबेखिनिल'खासै बेखिनि जाखिनि दं बेल'खासै ओमफ्राय बे नैबे गाद्दिया बेखौ सानै मानसियानो लाजोबनो नागिरदों बेखौ गैला बियो माबानि बैसागुनि एप्रिलाव बैसागुआव खेलाखौ होनाय जागोन बेखौ माबानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरबुरियाव जागोन खेलाया ओमफ्राय रंजालि बैसागुनि द्र' डेटआ 15 एप्रिल ओमफ्राय बुक खेलाबो जाबावगोन बुक खेला 1 एप्रिलावनो जागोन आरोखि बेबायदिनो जेबो गैया लाइफआव फैबा बारा खोथा बुंनो रोङालै आङो बलेर' माबा दङ प्राइसआलाय इन'भा दं ओमफ्राय मा होननानै बुङो बलेर' दं मारुति सुजुकिनि आरोखि फ्रायानो दंजोबो नै नायबानो मोनसिगोन नोंसोरो बुक मोनसे अनलि 500 नोंसोरो जुदि नांथारगौब्ला बुरजा बुक लानोब्ला साननैसोनि उनाव मोनफैगोन बिदिनो 10टा 15टा बिदि बुक लायोब्ला बुक मोनसेयाव एसे रेटखौ खमायनानै होगोन आङो 10-15टा जुदि लायोब्ला ओरैनोलाय माबाव 6टा लिब दङ बुक मोनसेयावहाय 6टा लिब ओमफ्राय 6टा लिबाव फ्रि होयो लिब मोनसे फ्रि जायो आरोखि 500आव हरगासिनो गाबोन जोबगोन नैबे खिन्थु नैबे बावले जोबगोन आरो गाबोन बे थानाय नङा जाय हक ब्लगफोरखौथ' आरो माथो लाबोबाय थानो इउटुबफ्रावबो नायबाबो माथो बायदिसिनाल' नुयो माथो सोरबा माबा माबिनो नङा होमबा बेफोरखौथ' आरो लाबोबाय थानांगौ माथो दरखार दं खय मिनिट जाखो आयौ 7 मिनिट जाबाय 40 सेकेन्ड सोर सोर मा खालामनायखो एसे खोन्थादो आरो दान्दिसे 8 मिनिट 9 मिनिटसो थानानै थांनायसै आं थ' बारा गोलाव खालामनाय जानाय नंला ब्लगबाथाय आरो बिदि माबाबाथाय खोथाया ओंखारनो नागिरा बारा ओमफ्राय ओरैनोबा हले माबाबाले ओंखारगोन थ' लोगोफोर बाय बाय गुड नाइट नै जाबावलायलासो एसे फोथांना